दैफोरा नायनो हागोन नैबे लोमजोबोमोन दा अखा गैया दैया फिसा दै देराखै दै देरबा जोबोद मोजां जायो नायनो हाग्रा बंग्रा जाजोबथारबाय जानायाथ' गोबाव जाबाय गैया जों उनाव साननैसोनि उनाव मोजां जानो हागौ बियो फुरा गरम जाबा मानसिफोर दुगैनो फैगोन नालाय दैयाबो देरगोन अखा हानानै दैज्लां बोथोर सफैबा होमबा मोजां जागोन जायगायाबो नायनो नोंथांमोननो जों उनाव दै देरबा फैफिनगोन देखायफैबावगोन जों आरो जायगाफोरखौ माबायदि हेल' गाइस जों दा एकदम हाजो गुदियाव थांनो नागिरदों पार्टि जाहैनो नागिरदों माने ओंखाम ओंख्रि संगोन नै बारा बुरजा गैया मानसिया 6 जनल'सो जोङो नै फैलाय दुब्लि बारिजोंसो फैदों नालाय जों सर्टकाट बारस'दों एकदम बैथिं थांनो हायोमोन लामा दं बिथिं गोजान जाथारो बेजों दा जों बेजों फैबाय आरो दुब्लि बारिजों सर्टकाट मारिबाय मोनहां जाबाय आरोना जों बेदर लायबावनांगौ दं सरक मोनसिगोन बे सरकजों ओरै ससे थांनांगौ नै दा जों फाखा लामा मोनफैबाय आवगोलाव बेदर दखान दं जों बेदर लायनो नागिरदों बैथिं नायलांबानो थांबानो जाबाय बेदर लानायखौबो देखायगोन जों बैलाय बै जार्सि गाननाया बे थेफ्राफ्राया जोंनि उनाव फैनाया हिनजावखौ खेबनै लाबोबाय बे नायलांबाय थादो बिलाय बियो थेफ्राफ्राया नै बियो थांलालै बियो मानसिया इलाय बे जोंना लिडार रावगियाव थाथैबाय बेदर दखान मोनहां जाबाय लानोसै फैयै मोनफैबाय जों बेदर दखानखौ बेदर दखान मोनबाय आरोना जों दा थ' बेदर दं नै बेदर लाबाय आरोना जों दा नै जों बे लामाजों थांगोन आरोना दा बेलाय बे लामाजों थांसिगोन जों दा ओरै बे लामाजों मोनहैगोन नायलांबाय थादो नोंथांमोनहा जों जायगाखौथ' मोनहां जाबायमोन आरोना माथो दिना बोरैबा जाबोबाय अखा हाहांनो बोरै जाबावगोन बिदिजों दिना बोरैबा जाबोथारबाय गाइसमोन बारानो बार बोरैबा जाथारबाय नै बार बुखथिंजोब्बाय कारेन्ट बागान दं बेयाव नै अयथासार बार बारबाय नुखादों जानो हागौ नोंसोर आंनि खानाय बिरनायखौनो खानाय सानाय बिरखारजोबलायदों नुवाखै बारा अयथासार गय बागान अयथासार गय बागान जोंथिंबो बिदिनो गय बागान गयजोंनो माहाजोन खानाय बिरखारलायबाय नुवाखै बारा फख्रि दं फिसा फिसानो बिरादनो नै बे लामाजोंनो थांनांगौ आरोना जों बे लामाजों थांबानो मोनहैगोन बारा गोजान गैला आरो एसेबाव दैज' दसे दैज'नि उनावनो नोंसोर नुनो मोनसिगोन हाजोनिफ्राय दै बाग्लायनाय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय
डेन्जार नुवाखै लामाफोरा माबायदि बैयाव बान्दो दं मान्दालि बान्दो बिराद गिदिर जोबोद गिदिर बे बान्दोआ देखायगोन आं नोंसिनो नै बैलाय नुहुरबाय जोबोद गिदिर बियो गोथौआबो जोबोद गोथौ मानसिफ्रा ना हमफैयो बेयाव गिदिर गिदिर बारलि ना मोनो 10 केजि गाहाम जानाय दाबो हमगासिनो बै खनायाव नोंसोर नुहुरा बिजानो मोनथारसिगोन गाइसमोन बारा गोजान गैथारला एसे बावबानो मोनसिगोन जोबोद बार बारदों बिरादनो खस्थ' बोरै जाबावगोनथाय पार्टि जानायानो जोंना बारजों अखाजों फ्रि फ्रि अखा थाइफ्रिदों बारा जोबोर बार बारदों जायगाफोरा नायनो हागोन दैया फिसासो अखा हायाखैना दैया देराखै बिनिनो आरो बिनि खर'आवनो दङ जायगाया अखा हायाखैना फिसा दैया नङाबाथ' गिदिर जागौमोन नायनो हागोन दैखौ बेनो आरोना ओमफ्राय आवगोलाव दङ बे माने मेन जायगानिफ्राय फैनाय आरोना बे दैया बोहैग्लायनाय बेखौ बारनानै बैजा दावखोबावनांगौ जोङो ओरै दावखोबानो मोनगोन जोङो मानसिफोरबो दंबावसो टेन लुनानै देखायगोन आं नायनो हागोन बेयाव मानसि थाफैयो नै ओंखाम ओंख्रि संजालायो साप्लाय बानायनायफोरनि मानसि जागोन बेफोर आवगोलथ' गैयामोन ना जों गोबाव जाबाय फैयैया दिनैसो फैफिनदों आरोना गोबावनि उनाव बिदिनो 8 माससो जाबाय फैयैया गोबाव जाबाय अखा हाबाय गाहायाव बारा अखा गैयामोन दा गोजौआव फैनानै अखा बांद्राय जाबाय बोरै जाबावगोनथाय पार्टि जानाया जोंनि अखासो हाबाय बोरै जाबावनांगौ बिदिजों जोंनि पार्टि जानाया लामाया जोबोद डेन्जारखा नायनो हागोन उनाव आरो मानसि दंबावबायलाय जों दा साथाम फैग्रोदों साथाम दं जों जोबोद डेन्जार बाप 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 गोलैलायनो नागिरो फाइनालि गाइसमोन जों मोनमारसिगोन नुनो हागोन नोंथांमोनहा नुसिगोन जायगाखौ दैया फिसा जानानै दं माने अखा हानो मोनाखै गाइसमोन ओंखायनो जाफैनायफोरा नाय गाइसमोन नुनो हागोन माबायदि जाफैयो नुबाय बारा मानसि फैया आरोना बेयाव जायगाया बारा मोजां नङा नालाय नै बेलाय बेनोमोन आरो जायगाया माने दैलांबा अखा हानानै दै देरबा जोबोद मोजां जायो दा जायगाया बारा मोजां नङा अखा हायाखै नालाय दैफोरा नायनो हागोन नै बे लोमजोबोमोन दा अखा गैया दैया फिसा दै देराखै दै देरबा जोबोद मोजां जायो नायनो हाग्रा बंग्रा जाजोबथारबाय जानायाथ' गोबाव जाबाय गैया जों उनाव साननैसोनि उनाव मोजां जानो हागौ बियो फुरा गरम जाबा मानसिफोर दुगैनो फैगोन नालाय दैयाबो देरगोन अखा हानानै दैज्लां बोथोर सफैबा होमबा मोजां जागोन जायगायाबो नायनो नोंथांमोननो जों उनाव दै देरबा फैफिनगोन देखायफैबावगोन जों आरो जायगाफोरखौ माबायदि गाइसमोन दा जोङो जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो नायदो नोंसोर नुगासिनोखा भिडिअआव माबायदि बानायो आलुजों बेलाहि जों आं दा मिरामिस नालाय हारसिं नोंसोर रोंनाय नङा जानो हागौ नै दा नायनो हागोन नोंथांमोनहा ओंखामखौ बोरै बानायो हासुङाव माबायदि बानायो नायनानै ला बेखौ बिदि थनबाय बै हासुङाव थ्रोब सोगोन दा ओंखामा माबायदि जायो देखायगोन नायबानो जाबाय जानोबो बरिया जाखायो हाजोआवसो दं
दासो मोनब्रै जाहांदों दंबावो नै बे मोनथामाव सोबावनांगौ जोंना थाफ्ला फंबाया बन दानहैगासिनो रायजानानै गान्दा सिफ्लिंजों गान्दा बसजों बैलाय माबायदि सोयो नायनो हागोन गासिबो हासुङाव बेयाव माने माइरं दंजोबो बे लायाव ओंखामनिसो नालाय बियो लाइखौ नुबाय माबायदि दानस'यो लाइखौ मोजां दानस'बाय लायाव माइरंखौ मोजां फेनलाना होबाय जुबाय मोजांनो सोबाय आरो नै दा जों बेखौ बेदरजों संगोन आरोना बयलार बेदरजों दहय लानाया नै दा जों बेखौ हासुङाव संनो नागिरदों ओमफ्राय बै प्लास्टिकआव दंबावो बेदर बेखौ जों सारायाव एवगोन आरोना बे सारायाव ओमफ्राय दा बेखौ जों हासुङावसो होगोन हासुंनि थाखाय आरोना बे बेदरा माने हासुङाव संनाय बेदरा आलादा जायो जानोबो बरिया जायो एवनायनिफ्राय हासुङाव साबसिन जायो आरोना ओंखायनो जों माने हासुङाव बानायबावदों हालदै बेलाय बेयाव लाहार फाहार जागासिनो बेयाव बे ओंखामनि लाहार फाहार आरो बियो माने बेदरखौ दाबो हासुङाव सोथ'वाखै हासुङाव सोखांबानो बेयाव होफैलायनोसै बेदरखौबो दा लाहार फाहार बेयो ओंखामनि बरिया जागोन जानायखौ दा नाय माबायदि जायो बरिया नुखायो हासुङाव सोसिगोन नाय गाइसमोन नायनो हागोन जानायाव जोबोद बरिया जायो खिन्थु बियो हासुंनिया माबायदि बानायो नायनानै ला नोंसोर मालाबाफोर जाहैबायोबा बहायबाफोर आरो मालाबाफोर नोंसोरबो जाफैयोबा बिदि जानो हागोन जोबोर मोजां जायो आरो जोंजों जाफायोबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालायहर ज' जागोन बेदर बायनानै माबायदि जायो नोंसोरखौ जों जाहोगोन ज'नो पार्टि जागोन नै बेलाय बेबायदि बानायो माथुगोन बेखौ बांद्राय गोरा माथुबाबो जाया बेलाय आं दहाय होनदोंमोन ना बेयाव होफैगोन होननाय लोगो लोगोनो होफैबाय बेस होनाया जाबानो होफैगोन होननाया होफैबाय नुवाखै मोनहां जाबाय मायाबा बे बेदर एवनायनि लाहार फाहार जागासिनो बेयाव जोंनि ओंखाम ओंख्रिया लाहार फाहार जाजोब्बाय गासिबो मोनजोब्बाय नै बेजा खांनानै दोनबाय खावसे दा बेयाव एसे दंबावो दै मोननांगौआ मोनथामसो मोनब्रैसो दंबावो मोनथ'वाखै नायदो नै जोंना कारिकरा सानैबो मोनजोब्बाय गाइसमोन दा जानायनि लाहार फाहार खालामनो नागिरदों बेदर हासुङाव सोनाया
नायनो हागोन जोबोर मोजां जायगाया बियो गोबाव जाबायना हाग्रा बंग्रा जाजोब्बाय आरो बिदिनो गोबां दं जोंनि कार्बि आंलं जायगायाव जोंनि ओरै माने कार्बि आंलं जायगानि कार्बि आंलं सिङाव थानाय सामालांस' एरियानि बियो नुनो हागोन आरो गोबाङानो दंबावो बेफोरबायदि उनाव जों देखायबावगोन बुहुदनो मोजां मोजां जायगा बेनिफ्राय साबसिन दंबावो उनाव जों देखायबावगोन आरोना नोंसोर नेनानै थाबाय थाबानो जाबाय भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम होमबासो जोंनि भिडिअखौ नुबाय थानो हागोन